22 सेप्टेम्बराव जानो गोनां जि बिटिसि इलेक्शन बे इलेक्शनाव 26 नं दरंगाजुलिनिफ्राय 22 नं दरंगाजुलि समष्टिनिफ्राय इउपिपिएलनि देरहानाया रोखा जाबाय। मानोना दिनैहाय इउपिपिएलनि समर्थनाव हेफाजाबाव दरंगाजुलिनि मोनफ्रोमबो हारिफ्रा दिनैहाय गाव गावनो जोंखौ लिंहरनानै सावरायलायनानै दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएलखौ मोजां मोननानै आरो बरायनानै दिनै इउपिपिएल हान्जायाव लैहोर फैनानै बयबो जइन जाफैदों, बाहागो लाफैदों आरो इउपिपिएल हान्जाखौ 22 सेप्टेम्बर जानो गोनां जि बिसायख'थियाव दिनैहाय बयबो हेफाजाब होनो थाखाय रेडि जादों। आरो बेयो रोखा जाबाय जे जोङो 22 सेप्टेम्बरनि उनाव 22 सेप्टेम्बर जि रिजाल्ट मोनगोन बे रिजाल्टआव जोङो तामुलपुर जिल्लानि सिङाव दरंगाजुलियावनो बयनिख्रुइबो हाइसिन भट लानानै इउपिपिएलआ देरहानो हागोन। जिहेतु रायजो राजाया इउपिपिएल दोलोनो बा नोंथांनो मानि थाखाय भट होगोन? नाय दिनैहाय थांनाय गोलाव समाव आंनो हिसाबै नङा इउपिपिएल हिसाबै भट होगोन। मानोना बिटिआर ओनसोलाव थांनाय गोलाव समाव जोबोर असान्ति मोनसे थासारि दिनै दङमोन। दिनै फैनानै बिटिसिआव असान्ति थासारिनि सोलायै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सान्ति थासारि फैबाय, गोजोन थासारि फैबाय आरो बे गोजोन थासारिखौ दिनै बयबो मोजां मोनदों, बरायदों। लोगोसेनो गोजोन थासारिजों लोगोसे दिनै जौगानाय खामानि सोलिगासिनो दं। बेनि अनगायैबो आङो दरंगाजुलिनि सासे बिजाथि हिसाबै आङो देरहालांनायनि उनाव लोगोनो आङो दरंगाजुलिनि रायजो राजाफोरनि जि हानि जेंना बे हानि जेंनाखौ 1 नम्बर सुस्रांनो थाखाय आं राहा लागोन। बेनि अनगायैबो सोलोंथाइनि बिथिङाव जों खामानि मावगोन। बेनि अनगायैबो जोङो दरंगाजुलि ओनसोलनि जि जोंनि दरंगाजुलि ओनसोलाव आबादारिफोरनि थाखाय जि आबाद फोथाराव दैनि जेंना, दा बे दैनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय आं खामानि मावगोन। आरो जोंहा गोबांथार डेमफोर दङ भुटाननिफ्राय बोहैबोनाय दैमायाव। दा बै डेमफोरा गोबाङानो बायनानै दङ। दा बै बायनाय डेमफोरखौ गोदानै लुफुंनानै आरो फोसाबनानै रायजोफोरनि थाखाय आबाद मावनायाव खाबु गोनां खालामनो आङो नाजागोन। जिहेतु नोंथांखौ एमएलए जानानैबो दिनै खामानि मावाखै होननानै बेरेखा दोलोआ बुंनो नागिरो, नोंथाङा बेनि सायाव मा बुंगोन? बेरेखा दोलोआ जाय बाथ्राखौ बुंदों आं चेलेन्ज खालामो। बेरेखा दोलोआ मा मावदों गावसोर बुंनानै ला। दारांगाजुलि समष्टियाव थांनाय गोलाव समाव जोंनि जायफोर बिजाथि दिनै गसंदों बबेयाव मा मावदों बुंनानै ला गावनि मावनायखौ। आंबो आंनि मावनायखौ आं लिस्ट होगोन रायजो राजाफोरनो जे 26 नं दरंगाजुलि समष्टियाव आं एमएलए जाखांनायनि उनाव आं मा मावदों बेनि लिस्टखौ आङो बिथांमोना जेब्ला गाव मावनायनि लिस्टखौ होगोन आंबो बेवहाय आं मावनायनि लिस्टखौ होगोन। जिहेतु नोंथाङा जिहेतु सोरजों कन्टेस्ट जागोन होनना सानो? जिहेतु बिपिएफ आरो बेहाय दङ बिजेपि आरो गुबुन दोलो दङ, कंग्रेस दङ, बे सोरजों जिहेतु कन्टेस्ट जागोन होनना? कन्टेस्टआ सोरजों जागोन बेजों बुंनांगौ गैया। सोरजोंबा मोनसे राजखान्थि हान्जाजों कन्टेस्ट जागोन। दा बेयो जोंनि टारगेट नङा। जोंनि टारगेटआ जाहैबाय 22 सेप्टेम्बरनि जि बिसायख'थि बेवहाय इउपिपिएल दोलोआ गोख्रोङै आरो बेसेबांबा बुरजा भट लानानै देरहानांगौ। बे देरहानांगौनि थांखिजोंनो जों दिनै खामानि मावगासिनो दं। नोंथांमोना बेसेबांसो मासि लानानै जिहेतु सरकारखौ दानो नागिरनो? 25 निफ्राय 28 मासि लानानै इउपिपिएल हान्जाया बिटिआरआव नैथि खेबनि थाखाय सरकार दानो थांगासिनो दङ रायजो राजाफोरनि हेफाजाबजों। हाग्रामा महिलारिया बुंगासिनो दङ नोंथांमोनखौ जिहेतु नोंथांमोना लिस्टआव थानाय नङा, इउपिपिएलआ लिस्टआवनो थानाय नङा होननानै बुंबाय थादों, मा बुंगोन सार? हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय गोलाव समाव खुंथायाव दंबोयो आरो खुंथायाव जि साननिफ्राय गैया बिथाङा मोनफ्रोमबो सानाव दिनैहाय जोंनि सरकारखौ सिफायनायनि बाथ्रा बुंबोबाय थादों। नाथाय मोगथाङाव दिनै जाफुंजोबनो हायाखै। मोनसेबो मोगथाङाव दिनै बिथाङा मावफुंनो हायाखै। दा बेखायनो बिथाङा फ्रम जादों जे लिस्टआव थानाय नङा होननानै। जेब्ला गाव खैफोदाव गोग्लैयो अब्ला मालायखौ दुसियो। दा बेखायनो लिस्टआव थानाय थाया, सोर लिस्टआव थागोन थाया बेखौ खोब 22 सेप्टेम्बरनि गेजेरावनो मोनथिगोन। आं सानो फैबाय थानाय समाव जोङो बिपिएफ हान्जानि जि गोजोरथि बियो लासैनो गोमालांजोबसिगोन।